सानफ्रोमबो फुंबिलियाव जेब्ला आं खायसे मोजां खोनायो, मोजां नुयो आरो मोजां सानो, अब्ला आंनि आबुं दिना मोजां जानायनि आसाया गोबां बारायो। आरो जेब्ला मोनसे आंनि गासै दिना मोजाङै बाबेनलाङो, अब्ला आंनि जिउआ मोजां जायो। आं गावनि आबुं गोसोजों दिनैनि बे दिनखौ बरायो। दिनैनि बे दिना आंनि फैनो गोनां जिउनि गिबि दिन। दिनै आं जोबोद खुसि, मानोना आंहा पुरा फोथायनाय दं दि दिनै माबा नङा माबा थारैनो जागोन जाय दिनैनिफ्राय सिगां माब्लाबाबो जाफेराखैनो। दिनै आं खायसे गोदान सोलोंगोन, खायसे गोदान नुगोन, खायसे गोदान खोनासंगोन, खायसे गोदान सानगोन आरो खायसे गोदान जागोन। दिनै आं जोबोद मोजां मोन्दांथि फैदों गोसोआव। थांखांनाय समफोराव आंजों मिथिनानै एबा मिथिस्लाबैयाव जेसेबां गोरोन्थि जादों एबा आंनि सायाव जेसेबां गाज्रि जादों, बेनि थाखाय आं गावखौ आरो गुबुनखौ गोसो गोथारै निमाहा होनो सानदों। आंनि ध्यानआ थांखांनाय समाव नङा, फैनो गोनां समफोरावसो। दिनै आं जायखौ मावनो सानदों बैनि थाखाय आं मोजाङै सानखाबाय आरो गावनि गासै थांखिखौ मोननो थाखाय आं पुरापुरि थियारि। आंनि गोसोआ जोबोद सिरियै दं आरो आंनि ध्यानआ आबुङै थांखिनि लामायाव थियारि दं। आंनि साननाया जोबोद आत्मविश्वास आरो आंहा बेखौ मानिनाय दं दि आंनि सायाव जेखियानो जायाथों मानो बियो मोजांनि थाखायसो जायो। आंनि जिउआव जेसेबां जेंनाफोर दं, आं बेखौ जेंना बादि नङा, मोनसे राहा बादियैसो नायो। गावखौ सिगांथिं दावगानायनि राहा, गावखौ मिथिनायनि राहा, गावखौ सिंनिफ्राय आरो गोहोगोनां बानायनायनि राहा। दिनै जेसेबांखि हेंथाया आंनि सिगाङाव फैगोन, बैजों जुजिनो थाखाय आं आबुङै थियारि जानानै दं। आंहा गावनि जिउजों गोबां मोजां मोननाय दं। आंनि सोलेरा सिंनिफ्राय पुरा गोग्गोयै दं आरो आंनि सोलोआ गासैबो थासारियावनो मोजां थिरांथा लानो थाखाय आबुङै थियारि जानानै दं। आंनि गोसोआ खुसिजों बुंफबनाय आरो आं अरायबो खुसियै थायो आरो मिनि खुसि गेलेनानै थायो। बे जिउआ आंनि थाखाय मोनसे गेलेनाय बादि आरो आं बे गेलेनायनि सासे आबुं गेलेगिरि। आंहा जेननाय देरहानायजों जेबो सोमोन्दो गैया। आंहा खालि मोनसे थांखि दं। जिउनि बे गेलेनायाव आं गावखौ बेबादि आखा-फाखा बानायनांगौ। बे मुलुगनि जेसेबां खुसिफोर दं, बेयो गावनो हारसिङै आंनि जिउआव फैयो। दिनै जेसेबां आंनियाव दं आरो जाय मानसिफ्रा आंजों लोगोआव दं, बै गासैनिबो थाखाय आं गावनि आबुं गोसोनिफ्राय साबायखर जासिहरो। आंहा जेथिंबो जेरावबो जेबो कमि गैया। आं गावनि आत्मविश्वासाव पुरा फोथायनाय दं। गासै मुलुगनि गासैबो गोहोआ आंजों लोगोआव दं। दा जेखियानो जायाथों मानो, आंखौ सिगांथिं आवगायनायाव मुलुगनि जेबो गोहोआनो हमथानो हानाय नङा। आंनि थाखाय जेबो मावनो हायै गैया, गासैखौबो मावनो हायो। जायखौ आं सानो बै गासैखौबो आं मावनो हायो।